गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आदा आलफ्रेड खुलुमबाय मोननै टपिकनि सायाव जागोन भिडिअआ मोनसेया जाहैबाय बिजनेस फोरनि रां खामायनायनि सायाव बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय दा जों सानैखौ जों दाखालै बावैनिफ्रायनो भिडिअ होगासिनो दङ बे कमेन्ट बक्सआव फैगासिनो दं आरो सानैबो बोराय मा मोनबाय थाखो सोरखौ बुजायनो फैबाय थाखो हिनजावबो मोननो रोंला गांसो गोरलैसो नागिरदों खोमा जोंखौ बेफोरबायदि बुंगासिनो दङ माने मा बुजायनो फैबाय दं बिसोरो सानैबो बेफोरबायदि कमेन्ट होगासिनो दङ जायफ्रा माने बिदि कमेन्ट लिरदों बिथांमोना उदाय खाला जेबो सोलिखाला बे संसाराव गावसोरथ' जेबो खामानि मावनो हाखाला नालाय ओंखायनो मालायफोरखौ मटिभेसन होनायखौ जोंनि बे इयुन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बे माने मटिभेसन होनायखौ बिथाङा मेगन सादों आरो माने बियो रोंग'नाय राग'नाय बा देरनायखौ लुगैयाखै आरो बेफोरबायदि मानसियानो हारिनि बा जोलैनि हांगार होनाया बे मानसिया जोलैनि नोंखौथ' बुजायाखै नोंहा गोसो गैया नालाय नों नायनो नाङाब्रा नों मानोथो नायखो थारमाने नोंनाव माबायाव हिन्दीयाव बुंनाय दंना गान में जल रहा है नोंना माने खिसिबाव अर जोंगासिनो आरो बे आरो माने बानलु आलौदों खिसिबाव नोंथाङा मानोथो नायखो नों सुखुवा नालाय जोंखौ सैया नालाय होमबा मानोथो नायो नोंलाय बुरबक जाम्बा नों नायनो नाङा ना नों सैया नालाय दानाय साबसक्राइबबो दा खालाम लाइकबो दा खालाम फल'बो दा खालाम आरो ना होमबा नों नुला जाम्बा बुरबक जों नोंनि थाखाय बुजायाखैथ' जोङो बै माखासे मानसि जायफ्रा माने सोलोंनो गोसो बेफोरबायदि माने थुलुंगा होनायखौ मोनाखै बा बेफोरबायदि रावखौ मोनाखैबा रावबो राव होग्रा गैया आगयनायनि थाखाय आटलिस्ट सासे नङा सानै सोलायबाबोथ' जोंनि बे भिडिअखौ नुनानै सासे सानै सोलायनाय फैबाबो लाब दङ ससाइटिनि थाखाय सामथिं इज बेटार देन नाथिं होननाय दंना इंराजियाव बेनो आरो बेनिफ्राय जों दा बिजनेसनि बागै रायज्लायनि बागै दा जोंनाव दुर्गा फुजा जादों गासैबो दुर्गा फुजा नायनो थांग्राया बर' बेनिफ्राय 5%आ गुबुन हारि बेनिफ्राय बे दुर्गा फुजानिफ्राय जेसेबां बायनानै लांदों बर'आनो गोजा नायग्रायाबो बर' नाथाय दखान होग्राया बेनि दखान होग्राया गुबुन हारि 10% बर' 90% गुबुन हारि एक्सप'आव सासेबो बर' दखान गैया बेनिफ्राय बिसोरनि एक्सप'नि रेस्टुरेन्टआ फास्ट फुडा खमसे खम 1 नाइटआव 1 लाख नर्मेलि मिथा पान दखाना खमसे खम 15 and 20,000 आरो बेग फानग्राफोरा बेगा मोजां गाज्रि जेबो खोथा गैया बेगनि प्लास्टिक गोजा बायदों आरो बायदों लांदों आरो लांदों जोंनि जायगायावनोमोन बे दुर्गा फुजाया जोंनि मानसिया बिजनेस खालामनो मानो रोङा मानो खालामा नोंथाङा मा फोरमायनो सानदों बेनि सायाव आङो सिगांनिफ्रायबो बुंगासिनो आङो माने उल्था बेफोरबायदिनि सोमोन्दै बुङोबा मटिभेसन मोनोबा जोंहा उल्थासो बखि जायो इनसाल्ट खालामजायो दा बेनो जाहैबाय जों बर' खिबाव खर' होननाया थारैनो सैथो खोथा नामा बेखौनो आं सिगाङाव बुंबाय थायो बे बुंनाय राव दं सोर बुंजेना बेखौ आं मिथिला बर' खिबाव खर' जोंना मेलेमा मानि खर'आव थाया जाहैदों उनावसो थायो खिबावसो थायो दा जों गोबां बर'फ्रा एखमबा एक्सप' एखमबा फुजानि मेला माबानि मेला माबा माबि बिराद अर्गानाइज खालामो बाहाय गिदिर मिटिंबो जेन'बा एबसुनि मिटिंखौनो होन बा साहित्य सभानिखौनो होन बा बाथौ फुजानिखौनो होन जिखुनु गिदिर गिदिर बाहाय जों बर'फ्रा बिदिनो लोब लोब हाजार हाजार लाख लाख फैयो नाथाय दखान होग्राया बर' मानसि गैया जोङो सोरनो खामायना हरगासिनो दङ गुबुन हारिनिसो मानो होनबा दखान होग्राया बर'आनो गैया हार्डलि लाइक 5% 10%ल' 90%आनो गुबुन हारि जों बायो जोंथ' बायनायाव मोखां नाया जायो लोङो जों सोरखौ माहाजोन खालामगासिनो दङ गुबुन हारिखौसो ओमफ्राय मोनसे जिनिसखौबो आङो नुबावदों हारसाफ्रा फैयोना बर'नि दखानाव मालाबाबो हाबा हारसानि दखानाव बे मेलानिल' खोथा नङा जों बे बर' डमिनेटेड एरिया बा बर'नि पपुलेसनानो रासिन जुदि जों बर'फ्रानो दखान होनानै बर'फ्रा बर'नियावनो बायोबा हारसाफ्रा अट'मेटिक खारलांनांगोन जों बर'आ देरगोन फर एग्जाम्पल नों क'क्राझारावनो नाय जोंनि बर' दखान दं बर' दखानाव माब्लाबाबो हारसाया हाबा बेफोरखौ मिन्थिनानैबाबो जोंनाव दाबो सोलायनाय फैयाखै
बेफोरबायदिनो जोंनाव दासिमबो साननाय हनायानो फैयाखै जों बर'फ्रा मानो हाया जों बर'नावल' बायगोन होननानै टारगेट खालामोबा फर एग्जाम्पल नों मिज'रामाव थां मिज'रामाव मिज'फोरनि दखाना 90% मिज'फोरनि आरो बिसोर गावजों गाव बायलायो बेनि थाखायसो दा लासै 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 गुबुन हारिया खारलांगासिनो गोदो समाव मेबि 100%आनो गुबुन हारि जानो हागौमोन नाथाय बिसोरो बे टेकनिकखौ स्ट्रंलि स्टुडेन्टस अर्गानाइजेसनफ्राबो बिराद स्ट्रं बिसोरना यां मिज' एस'सिएशन ना YMA बिसोर बिराद स्ट्रं बिसोरो माने पलिटिकेल पार्टिखौनो सोमावनो हायो आरो बेफोरबायदि बिसोरना माने बै फरायसा आफादफ्रा माने बिराद मोजां खामानि मावगासिनो दं आरो फुरा माने एकदम ओरै आथिं हमखानांगौ नों पलिटिकेल पार्टिफ्राबो बे YMA यां मिज' एस'सिएशन थिग जोंनाबो एसे एवारनेस खालामनांसिगोन गोबांथार जोंनाव आफादफोर दङ आं सानो बेफोरनि सोमोन्दै वार्कशप खालामोबा मोजां एवारनेस खालामोबा गामि गामि थांनानै ओरैनो जाबायदि मिटिं खालामनानै नांलायलायनाय खामानि गैया बेफोरबायदि मेल मिटिं खुंनायाव आं सानो एनकारेज खालामनांगोन जोंखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो मावनो जेरै फर एग्जाम्पल आं सिगांनिफ्राय बुंबोगासिनो दङ खानाय सिननायाव ओरैबायदि खामायो सबसे इजि खामानि बिहारनिफ्रायसो फैयो बे खामायलांगासिनो दङ बिनिफ्राय नै गारि मेकानिक्स गैया जोंनाव बाइकखौथ' दामि दामि सालायनो रोंगौ साखोनो वं वं नाथाय बाइक बानायग्रा गैया बर' सासेबो होमबा नायदो नों गुबुन हारिया खामायलायबाय बाइक बानायनाय ओमफ्राय गारि दामि गोसानि गारि सालायो जोङो दा फरचुनार बा BMW मार्सिडिसबो दंसै बर'फोरनाव आरो थार बेफोरबायदि आरो दामि गोसा स्करपिय' जों सालायो बा हाइ फाइ नाथाय जों बर'निफ्राय मेकानिक्सआनो गैया जोङो सोरनाव बानायहोनांगौ हारसाफोरनाव बांगालफोर बा बाङालि बा बिहारि मोनलायबाय नै बाहाय गालामाल दखान गैया साहा दखान गैया दा बेनो बेफोरबायदिनि थाखायनो जोङो वार्कशप मटिभेसन उन्दैनिफ्रायनो फोरोंबोनांगोन जों बेखौ गोबांथार जोंनाव आफादफोर दं आं नाम लाला सानफ्रोमबो मिटिं जायो बेफोरनि बारैसो जोङो वार्कशप लानांगौ गामि गामि थांनानै एनकारेज खालामनांगौ बेनिफ्राय कलाबरेसन खालामनानै गोबांथार NGOफोर दङ दा फ्रियावनो इडुकेसन होयो बेफोरनि थाखाय कर्स होयो इलेक्ट्रिसियाननि ना कारेन्ट थार बोनाय ओमफ्राय जोंनाव बर'फोरनिफ्राय गैया फांखा गाज्रि जाबा बानायनाय दै मटरनि गाज्रि जाबा बानायग्रा गैया एसि सालायो दा जोंनाव एसि बानायग्रा गैया बर'फोरनिफ्राय फ्रिजआथ' न'खर न'खर दंजोबसै दा गामियावबो फ्रिज गाज्रि जायोबा सोरखौ लेंहरनांगौ हारसाफ्रा मालाय बाइक लानानै फैयो बानायो लानानै थांलायबाय फैसा मथा दा ओंखायनो आं सानो जोंनि बै जेसेबांखि फरायसा आफादानो जा बा माखासे जोंनि बर'फोरनि जेसेबांखि संगठन एबा आफादफोरानो जा एनिथिं आं सानो गामि लेभेलाव थांनानै जोङो बेफोरबायदिनि सोमोन्दै वार्कशप खालामनांगौ सावरायनांगौ जों गोबांथारा जेनेबा मेट्रिक फेल जाबाय माने नोंनिया लाइफआ जोब्बाय बे नङा गोबांथार माने स्किल ट्रेनिं बेफोरनि बाहा इनस्टिटिउट दं बेफोरखौ NGOफोरजों माबाफोरजों गभर्नमेन्ट लेभेलजों सावरायनानै माबानानै फ्रि ट्रेनिं बेफोरबायदि होनाय आं सानो आरो बेफोरबायदिसो खालामनांगौ जों नांबां जांजां माबा माबि हें टें पलिटिकेलनिल' मिटिं लानानै सेस आफादफ्रा गासिबो नामा दस्रानि लाबाय दा माने एकदम राजखान्थिनिल' बिदिनोल' ओरै फैसा मोनबाय ओरै खारफाबाय ओरै फैसा मोनबाय ओरै पार्टिनि एगेन्स्टै बुंलायबाय बेबायदि जोबसै आरो माबा गैया मोनसे जायगायाव थाया सासे मानसियानो ओरैबा फैसा मोनजाबायबा बे पार्टिनि मोजां बुंलायबाय मोनजायाबा बै पार्टिनि एगेन्स्टलि बुंलायबाय दा बिदि जागासिनो दं आरो आं सानो जेसेबां आफादफोर दङ नोंथांमोनहा थारैनो बर' हारिनि थाखाय आफादखौ दादोंबा बर' हारिनि जौगानायखौ सानदोंबा बा सोदांनायखौ सानदोंबा नोंथांमोनहा वार्कशप खालाम स्किल ट्रेनिंनि सोमोन्दै ना नों क्लास 10 फरायनानै फेल जानानै नों मा लाइनाव थांनो हायो 12 जानानै मा स्किल ना भकेसनेल ट्रेनिं स्किल ट्रेनिं बेफोराव इम्परटेन्ट हो जेब्लानाखि जोंनाव स्किल ट्रेनिं गैया बड'लेण्ड मोनबाबो लाब गैया आं होनखायो नों कारेन्ट गाज्रि जाबाय लेंहरनांगौ गुबुन हारिखौ ओइ नै दै लिक जाबाय फायखानानि गुबुन हारिखौ लेंहरनांगौ नोङो सिलिं खुवायनांगौ नै गुबुन हारिखौ लेंहरनांगौ ओइ नै टाइल्स जाबनांगौ नै गुबुन हारि फैनांगौ ओमफ्राय नों कालार पेइन्टिं न' होनांगौ गुबुन हारि माबा बानायनांगौ गुबुन हारि बड'लेण्ड मोननानै लाब गैया गारि मेकानिक्स गुबुन हारि माबा दखान कारेन्टनि दखान गुबुन हारि माबा गालामाल दखान गुबुन हारि माबा हार्डवेरनि श'रुम गुबुन हारि
गारिनि श'रुम गुबुन हारि, पेट्रल पाम्प गुबुननि हारि, गैया नामावल' बर'लेण्ड लाना मा जानांगौ। आरो नोङो बै अफिसार गैया जोंनाव, IAS, IPS, पुलिस अफिसार गैया, DC, मेजिस्ट्रेट, SP, DSP, SI गैया बर'निफ्राय, होमबा नों फिदिंजागोन बड'लेण्ड मोनमालाय मा लाब गैया। सोर फिदिंगोन। औ ओंखायनो सिगांनि भिडिअ'आवबो आं होनदों जोंनो मोजां सोलोंथाइ नांगौ। मोजां सोलोंथाइ फैयोबा नोंनाव मोजां लिडार फैगोन, मोजां लिडार फैयोबा राजखान्थिखौ मोजाङै सालायनो हागोन। मोजां खामानि बेनिफ्राय आरो मोजां सोलोंथाइ फैयोबा जों बिजनेस फालांगियावबो आवगायनो हागोन। बेनि थाखायनो आङो बुंदों दा जोंनि जेसेबांखि आफादफोर दं, अर्गानाइजेसन दं, बेफोरबायदिनि थाखायनो जोङो माने वार्कशप खालामहैनांसिगोन आरो गामि गामि मटिभेसन हैनांसिगोन, बिदि बिदि जागासिनो दं, बेबायदिखौ जोङो थाबैनो सोलायनानै लायाबा, बेफोरबायदि खामानिखौ जों मावाबा जोंनि हारिया आरो उननिफ्राय उनाव थांबावगोन, गुबुन हारिया खामायगोन आरो माहाजोननिफ्राय माहाजोनसिन जागोन आरो जोंनि हारिखौ आरो गादबनानै दोनगोन। बेफोरबायदि थाङै थाङै जोङो वार्कशप खालामनांसिगोन आरो जेसेबांखि फरायसा आफादफोर दङ, गोबांथार बायदि रोखोमनि आफाद दं। आं सानो बेखौ फुरा सिरियासलि लानानै गामि लेभेलाव थांनानै बेखौ फोरमायहैनांसिगोन आरो ओमफ्राय स्पेसियेलि बै स्किल ट्रेनिंनि सोमोन्दैबो। जोबोर मोजां बिबुंथि होबाय आदाया, गोजोननाय थाबाय आदा। आं मानो होनोब्ला नायगासिनो दङ, बेनिफ्राय आं गाव हारसिं मोनदांदों, बेनिफ्राय आं बुजिनो नाजादों। जोंनि बर' दख'ना गाननाय लोगो लोगो बेफोरबायदि सानो बिसोरो, जोंनि बर'आ बिजनेसाव जों बर'खौ मानो बोखाङा, मानो जों बेखौ फुथारनो नाजायो। जों बेफोरबायदि बर'नि देरनायखौ बर'आ मालाबाबो नाजाया एबा साना, बर'आ है गाहायाव थांफिननांगौ बेबायदि। दा जों गुबुनखौ नायनानै, गुबुननि साननाया मा, जों बेखौ नायनानैथ' जों सोलोंनांगोन, बुजिनांगोन। जों बुजिदों, बेनि थाखायनो सिगांनिफ्रायबो आंबो आंनि गोबांथार भिडिअ'आव बेफोरनि सोमोन्दै आङो बुंगासिनो दं आरो, नाथाय दस्रा मानसिफ्रा बुजिनो रोङा, जेबो खामानि होयाखै, जेबो उदायाखै। दा जोंखौ बुंदो बे बोराय सानैयालाय मा बखिबाय थाखो, बोरायसो जाबाय, बे बोराय सानैया मा बखिबाय थाखो, हाबाबो गैला, हिनजावबो गैला, ना गांसो गोरलैसो नागिरदो नामा, नामानो जोंनिया बिदिसो जाबाय सानैबो। जायफ्रा बुंनांगौ बुंबाय थादो, जों जा हायो माने सोलायहोनो नाजागोन आरो जोंनि माने बुजिनायखौ, जोंनि मोन्दांथिखौ जोङो फोरमायनो नाजाबाय थागोन आरो। जोंनिया मा जायो, थाङो फैयो जेबो नाया मा जादो, बे दुर्गा फुजायाव मा जादो, सोर फैसा लांदो, बिजनेस आइडिया, मा दखान होदों, बबे दखानाव बेसेबां मानसि हाबदों, बेसेबां खामायदों, बेफोराव नोजोर गैया। जोंना फैबाय, जाबाय लोंबाय, ब्लड फैसा न'निफ्राय मोनलांदों, जाबाय लोंबाय, फैसा जोबजोब्बाय, माइ फानना लांदों, गय फानना लांदों। बिदि नङाखि देग्लाय बोसोराव बिदि दखान होनायाव बिराद खामायदों, नेक्स्ट इयाराव आंबो होनो नाजागोन, बेफोरबायदि माने साननाय गैया। जोंनिया खस्थ' सानो, एसे मावबानो, आरो एसे मावबानो माने बिराद मावबाय। दाथ' नुबाय बोसोर बोसोर लांगासिनो खामाय, दा ओंखायनो लकेलिटिफोरनि मानसिफ्रा साननांसिगौ आरो नेक्स्ट इयाराव जोंबो लागोन दखान। आरो जोंनि जायगानि मानसिखौ सानसोगोन, गुबुना नांगौ जायोबा खारलांगोन, गुबुननो जायगा होआबानो जाबाय, जायगानि मानसिया होगोन, नांगौ जायोबा सों, नोंसोर दखान होनो हागोन, जों गुबुननिखौ आउट खालामगोन। बेफोरबायदि जानांगौ जोंनि बर' हारिनि साननाय हनायफोरा। फैसाखौ दुनियानो हरजोबनोसै, मालाय बिल्डिं लुनोसै, गामसा गानग्राफोरनियावनो ओरै बुख'बा बुंथा नोंनि साख्रिनि एटिएमनि दरमाया नोङो बुङोना बर' हारिया गोजौखा, मालाबाबो खामला मुज्रा मावनानै जानो हाया, सिं जानानै थानो हाया, बेफोरबायदि। नों बेंकआव थांदो, बेंकआव थांबा जों बर' जाम्बा जाम्बिफ्रा मा फुंनिफ्रायनो लाइनाव थानांगौ, लाइनाव। मालाय बै बिहारिफ्रा, खानाय सिनग्राफ्रा, मेकानिक्सफ्रा, धबियालाफ्रा, बिसोर मा खालामो, ओरै मुथा लानानै फैयो, आरो बिसोरखौ बेग दुरजों फार्स्ट होलायबाय, जमायावबो थाखा बख'नायावबो मालाय 5 लाख 10 लाख ओरैनो साइड होमबा नायदो नोंनि बै दाम गोसा गोजौ थाखोनि हारिया बहा बोरो गैया। नों साला बे गामिनिफ्राय ओंखारना थांनाय नों दाउसा नों बुंनानै लाब गैया, जोंनि हारिया गोजौ, बेफोरबायदि खामानिखौ मावनो समाया, खामानि गैया नोङो। दा दुनिया सोरनि हारिया थाखा फैसा गैया, रोंगौथि गैया, नोंखौ नाख्रेबगोन। ओंखायनो मोनफ्रोमबो खामानिया गिदिर फिसा गैया, जेसेबां हायो खामायनो नाजा। सिखाव खावनानै नङा, बा गुबुन रोखोमनि नङा, माने खस्थ' खालामनानै थाखाखौ खामायनो नाजा, होमबा बयबो सनमान होगोन आरो नोङो गोजौआवबो थांगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।